ठीक है बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आं बावहरग्रोबाय तो दिनैहाय एसे आगोलावनो जोंनि मानगोनां इएम विल्सन हासदा सारा जों दा गोदानै न्यू एजुकेशनल इनिशिएटिव्स फर स्टूडेंट्स ऑफ बीटीआर नि थाखाय गोदानै मोनसे प्रग्राम बा एक्टिविटीज जोङो खालामनो थांगासिनो दं तो नोंथांमोना बयबो मिन्थिखायो जे दिनै जोंनि चीफ एक्जिक्यूटिव मेम्बर श्री प्रमोद बर' सारनि दैदेननायावहाय गोबां रोखोमनि जोंनि स्टूडेंट्सफोरनि थाखाय एलिमेन्टारिनिफ्राय लानानै हायर एजुकेशनसिम गोबां रोखोमनि इनिशिएटिव इतिमध्य लानायखौ बयबो नुगासिनो दङ आरो दिनैहाय जोंहा गोदानैनो मोनसे न्यू एजुकेशनल इनिशिएटिव होननाय मोनसे प्रग्राम आरो बेवहाय जोंहा मोनब्रै जों प्रग्रामखौ लादों गिबियावनो जाबाय जे जोंहा DMIT जायखौ जोङो डार्मेटोग्लाइफिक्स मल्टीपल इंटेलिजेंस टेस्ट होननानै जों बुंदों आरो नेक्स्टआ जाहैबाय जे जोंहा इंस्टीट्यूशनल सिंगल स्किल प्रोग्राम जेरावहाय जोङो जस्ट योगाखौ फोकस खालामगोन आरो बिसेसकि जोंनि कलेज लेवलनि थाखाय जों बेखौ खालामगोन नेक्स्टआ जाहैबाय जोंहा केरियर काउन्सिलिं एंड मोटिवेशनल प्रोग्राम लोगोसे बे ओरिएंटेशन टाइप प्रोग्राम जागोन रिलेटेड टू DMIT टेस्ट आरो मोनसेया जाहैबाय जे जोंहा ग्रुप इन्सुरेंस 5 लाखनि थाखाय जों स्टूडेंट्सफोरनो ग्रुप इन्सुरेंस नैबे बोसोरनिफ्राय जों होनो थांदों आरो बिसेसकि बेयो जाहैबाय डिग्री आरो मास्टार डिग्रीफोरनि थाखाय जोंनि बडलेण्ड ट्राइबेल काउन्सिलनि जेसेबां जोंहा इन्स्टिट्यूशन्सफोर दङ बिनि थाखाय जोङो बे मोनब्रै एक्टिविटिसखौ दा साखाफारा जाबाय जोङो स्टार्टखौनो खालामनो नागिरदों दा बाथ्राया जाहैदों जे जोंहा DMIT होनब्ला मा बुङो एसे आगोलावनो सारा फोरमायलांदों असमियाव फोरमायलांदों दा आं एसे बेखौ बर'आव आं बुंनो सानदों जे DMIT आ जाहैबाय जे मोनसे बियो साइंटिफिक मोनसे एसेसमेंट आरो बे एसेसमेंटखौहाय जोङो फिंगारप्रिन्टनि मोनसे पैटर्न दङ बे पैटर्ननि गेजेरजों जोंनि जेनेखि गथ'फ्रा जन्म जानाय लोगो लोगोनो बेहा मा इननेट एबिलिटिसफोर दं आरो बेहा माब्रै बिनि लार्निं स्टाइलाव गथ'आ थाङोब्ला बे साबसिनै केट्सआप खालामनो हागोन आरो बिनि जेनेखि पार्सनेलिटी जेनेखि ट्रेड दङ बे ट्रेडफोरखौ गासिबो डायग्नोस खालामनो हायो जाहाथे डायग्नोस खालामखांनायनि उनावहाय जाहाथे माने बे गथ'फोरखौहाय जोङो मोनसे ट्रेकआव जों जाहाथे लांनो हायो जाहाथे बियो गावनि ड्रिम्सफोरखौ जाहाथे सेटिसफाई खालामनो हायो दा बेवहाय मोनसे खोथा दङ जे गथ'फोरनि जेनाखि केलिबार जों एक्चुअली केलिबारखौ गथ'फोरनि केलिबारखौ जों मोनथियै थाखायनो दिनैहाय गथ'फोरखौ जोङो रं मोनसे ट्रेकआव जों फाथायहरो आरो गथ'फ्रा हाहैया जाहैयो जेरै जों मोनसे खोथाखौ बुंनो हायो जे जोंनि पेरेन्टसफ्रा गावनि गथ'फोरखौ डक्टर और इंजीनियरिंग फर्स्ट बे गथ'फोरनि माने पेरेन्टसफोरनि मोनसे आशा जे आं डक्टर जानो हायाखै इंजीनियर जानो हायाखै बे मोनसे आशा जे बे डक्टर और इंजीनियर थांथारगोन किन्तु दिनै बे गथ'आ बिनि केलिबार दंना गैया बिनि केलिबार गैयाब्लाबो जोङो बेखौ जबरदस्ति खालामनानैहाय जों बे ट्रेकआव हरनो नागिरो किन्तु जोबथारनायावहाय बे फेलार जायो दा बिनि थाखायनो बे जेनाखि केलिबार गथ'फोरनि बे बिनि जेनाखि स्ट्रेंथ एंड उइकनेस बे स्ट्रेंथ एंड उइकनेसखौ नायनानै जों बिनि कारेक्टिव मेजार्सखौ जों होनो हायो गथ'फोरनि माल्टिपल जेनाखि इन्टारेस्ट बेहा मायाव इन्टारेस्ट दङ बे मोननैखौ बे माल्टिपल इन्टेलिजेंस आरो इन्टारेस्टफोरखौ जुदि जोङो मोनथियो गथ'फोरनिखौ अब्ला जोङो बे मथेनो गथ'फोरनो जों सोलोंथाइखौ होनो हायो आरो जों बे ट्रेकैनो जोङो थांनो हायो दा बेवहाय बाथ्राया जाहैबाय जे जोङो एसे माने सोलोंथाइ बिफान हिसाबै तो जोङो गथ'फोरखौ मोनथिनांगौ जे जोङो बिसिनि केरियार स्ट्रेटेजिखौ जों बारैहाय लांगोन गतिके जों गथ'फोरखौ जुदि जों मोनथियो जे गथ'आ जुदि स्पर्ट्सआव जुदि मोजांब्ला बेखौ जोङो बे ट्रेकआव जों बांसिन फकास होगोन गथ'आ जुदि बबेबा मिउजिक एन्ड फाइन आर्ट्सफ्राव जुदि मोजांबा जों बे गथ'खौ बे लेभेलाव जों लांगोन गतिके बे जिनिसखौ जों स्ट्रेटेजि खालामनो हायो बेसिं अन दि माने DMIT टेस्ट गतिके आरो बेवहाय मोनसे दङ जे बे ओरैबादिल' नङा जे माने मा होनो बेखौ बैसोगोराफोरनि थाखायल' नङा बे अल माने मा होनो अल एजेस माने ग्रुप्सनि थाखाय बे गासिबो माने प्रযোज्य बेनिफिट जागोन आरो पेरेन्टसफ्राबो मोनथिगोन टिचार्सफ्राबो मोनथिगोन जे गथ'फोरनि पार्सनेलिटि इननेट पटेनसियलिया मा बेलेग आरो बे मथेनो बिसोरबो बेखौ होनो थाखाय सेस्था खालामगोन दा ओंखायनो जोंनि बे DMIT टेस्टखौ हयथ' बे सिस्टेमखौ जोङो आसामाव हयथ' आं खालामाखै माने गभर्नमेन्ट साइडनिफ्राय दासिमबो इनिशिएटिभ हयथ' खालामाखै किन्तु जोंनि दिनै BTC गभर्नमेन्टआ माने आन्डार द लिडारशिप अफ दि आवर अनारेबल चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार श्री प्रमोद बर' सारनि लिडारशिपआव दिनै बेखौ खालामनो थांगासिनो दं आरो बेवहाय
जोङो इलिमेन्टारिनिफ्राय क्लास 1 निफ्राय लानानै जोङो क्लास 12 सिम बे गथ'फोरखौ जोङो गासिबो जेसेबां जोंहा गथ'फोर दङ से मोर देन 1 लाख गथ'फोर दङ बिसोरखौ जोङो गासिबो माने टेस्टखौ जों खालामगोन आरो बे नङा जे जोङो खालि माने प्रभिन्सियेल स्कुलखौल' खालामगोन बे नङा जोङो प्राइभेट स्कुलखौबो बेवहाय जों कभार खालामनाय जागोन बे मोनसे थांबाय आरो क्लास 1 निफ्राय जों 12 सिम दा खालामगोरनाय जागोन हयथ' प्रयोजन जायोबा क्लास 5 टू राइट क्लास 5 पर 12 लगे आमी करिम एलिमेंटारी जेटुके 5 टू आमार एलिमेंटारी ऑल प्राइवेट वेंचर হয় সে अराउंड मोर देन 1 लाख स्टूडेंट स्ट्रेटेजी तो आमी অকমান এটি হয় কৰা হৈছে অলরেডি তো সেই বস্তুটো আমি কৰিম আৰু লগতে এতিয়া যেহেতুকে আমাৰ ডিএমআই বयनिबो थाखाय যেহেতুকে बे गोदान কোনো होननांगोन आरो जोंनि टीचार्सफ्राबो हयथ' मोनथिया जोंबो एक्चुअली दाबो एकास्टम नङा बिजों दा बिनि थाखायनो जोंहा मोनसे ओरिएन्टेशन प्रग्राम जोङो टीचार्सफोरनो होनाय जागोन हेड अफ द इन्स्टिट्यूशनफोरनो होनाय जागोन आरो जाय माने फरायसालिफ्राव थांनानै जाय टेस्ट खालामहैगोन नङा होमबा तो बिसोरनोबो हयथ' ओरिएन्टेशन होगोन आरो केरियार काउन्सिलिंबो होगोन जाहाथे गथ'फ्रा एसे मोटिवेटेड जायो नङाब्ला बे लेभेलजों जों गथ'फोरखौ जों लांनो नागिरदों तो बेखिनियानो डिएमआइटिया आरो लोगोसे प्रग्राम होनदों दा बेवहाय जोङो जास्ट जोंनि डिग्री कलेजखौल' जों बेहाय लानो नागिरदों फकास खालामनो नागिरदों मानोना जोंनि जगा प्रग्रामा प्रत्येक फरायसालियाव जोंहा दंखायो एलिमेन्टारिनिफ्राय हायार सेकेन्डारि लेभेलसिम जोंहा जगाया जाबाय थाखायो आरो बिसेसकै मर्निं एसेम्ब्लियाव जों नुबाय थायो जे बेवहाय माखासे आसनफोर माखासे जगाफोर बिसोरो एक्टिभिटिसफोरखौ जों खालामनाय नुबाय थायो जुदियोबाबो इन लार्ज स्केल हयथ' सोरबा बबेबा मोनसे स्कुला हयथ' मोनसे मोननै जाया जानो हागौ किन्तु मेक्सिमाम स्कुला जोंहा खालामखायो किन्तु जों कलेजफ्राव जों बेखौ नुनाय जाया ओंखायनो जाहाथे कन्टिनिटि स्कुलनिफ्राय फैनाय जा गथ'फोर जाहाथे कन्टिनिटिया जाहाथे थायो कलेज लेभेलावबो जाहाथे बिसोर खालामहैनो हायो ओंखायनो बेखौ फकास खालामनाय जागोन जोंनि एजुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय गतिके बे मोनसे जाहैबाय आरो मोनसेया जाहैबाय जे जोंहा ग्रुप इन्सुरेन्स जेनाखि जोङो पलिसि दा खालामनो नागिरदों गथ'फोरनि थाखाय बेयो प्रत्येक बोसोराव बे रिनिउ जाबाय थागोन आरो बेखौ जोङो डिग्री आरो मास्टार डिग्रीफोरनि बिसोरनि थाखाय होगोन आरो बे एमाउन्टआ जाहैबाय 5 लाख जाहैगोन गथ'फ्रा जुदि हयथ' मेडिकेल पारपासाव जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोबा बेबो इनसियर्ड जागोन आरो बायचान्स एक्सिडेन्ट स्टुडेन्टफ्राबो आरो माबाफोर जुदि एक्सिडेन्ट बा इनकेस जुदि डेथफोर जायोबाबो बेखौबो कभार खालामनाय जागोन गतिके जाहाथे गथ'फ्रा जाहाथे खुनु प्रब्लेम जाया फरायनायफ्राव खारन बेमार आजारा जाबाय थायो गतिके जुदि दिनै जोंनि गथ'फ्रा 5 लाखसिम जुदि इनसियर्ड जायोबा तो बेखौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ नायगोन तो बेखिनिखौनो all भाई कारण जोंनाथ' कलेजाथ' एक्चुअली प्राइवेटआ बारा गैखाया मोनसे मोननै दङब्लाबो जों बेखौबो लानाय जागोन साफ्रोमबो स्टुडेन्टफोरनि थाखाय जेबो डिग्री कलेज आरो माने इउनिभार्सिटि जों गासैखौबो लानाय जागोन गतिके बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दंबा सोंनो हागोन कालचार बेखौ खालामनो थाखाय जोङो ट्राइ खालामगोन आरो बेखौ जों इनसियर खालामगोन कलेजावहाय আমাৰ কাউন্সিল মানে কেৰিয়াৰ কাউন্সিলিঙৰ কাৰণে তেওঁলোকক প্ৰগ্ৰাম কৰা হয় আৰু মটিভেশ্যনেল কাৰণে কৰা হয় আৰু স্যাটাৰডেত তেওঁলোকে বহুত স্কুলে এতিয়া যোগা এক্টিভিটিজ তেওঁলোকে কৰি আছে গতিকে যেহেতুকে আমাৰ স্কুলত কৰি আছে এইবাৰ আমি ফকাছটো আমি ডিগ্ৰী কলেজত আমি লৈ ল'ম সেইটো আমি আৰম্ভ কৰিমেই এতিয়া ওৰিয়েণ্টেশ্যন আমি আৰম্ভ কৰিম 28 তাৰিখৰ পৰা ওৰিয়েণ্টেশ্যন আমি আৰম্ভ কৰিম কাৰণ আমি প্ৰত্যেক ডিষ্ট্ৰিক্টত এজন নোডেল অফিচাৰ আমি ৰাখিছোঁ তেওঁলোকৰ থ্ৰুৱেদি আমি আমাৰ যিমান প্ৰগ্ৰাম আছে সেইটো আমি কেৰি আউট কৰিম আৰু বিশেষকৈ আমি নোডেল অফিচাৰক আমি আইএছ বা ডিঅ'ক আমি ৰাখিছোঁ গতিকে আমি আইএছ আৰু ডিঅ'বিলাককো এটা ওৰিয়েণ্টেশ্যন আমি দিম মানে অনতিপলমে আমি এইটো ওৰিয়েণ্টেশ্যনটো আমি দি দিম সেই বস্তুত একচুৱেলি মই এতিয়ালৈকে সেইটো ক'ব নোৱাৰিম কিন্তু সেইটো আমি প্ৰথম পৰ্যায়ৰ কাৰণে যিটোকে আমি কৰিছোঁ গতিকে সেইটো আমি চাই ল'ম যে কেনেকুৱা হয় অসমত কিন্তু এতিয়ালৈকে হোৱা নাই কিন্তু আচ্ছা নাই হয়তো এছ এ হোল মানে গভৰ্ণমেণ্টে সেইটো গভৰ্ণমেণ্টে কৰা নাই সেই কথাটোহে মই কৈছোঁ কাৰণ আমি জানো যে কিছুমান প্ৰাইভেট স্কুলত কিছুমানে কৰি আছে এইটো মই জানো কিন্তু বাকী এসে সরকারি হিসাবত সেইটো এতিয়ালৈকে এই বস্তুটো কৰা হয় এটা আমাৰ ক্লাছ 5 ৰ পৰা ক্লাছ 12 লৈকে এইটো আছে প্ৰাইভেট স্কুল ষ্টুডেন্ট হলে সেইটো সরকারি হিসাবত হয় সরকারের ফালৰ পৰা কৰা নাই কিন্তু কোনটোবা স্কুলে যদি কৰিছে নিজাববীয়াকৈ এইটো আমি ক'ব নোৱাৰিম